स' हेल' एभ्रिवान, आं दा मोनसे भिडिअ लाबोफिननाय जाबावबाय। दा भिडिअआ जाहैबाय, आं दा दसे उनाव नोंसोरनो मोनसे अडिअ रेकर्ड खोनासंहोगोन। हेल' लोगोफोर, गुड मरनिं। दिनैहाय गोदानै आपडेट लाना फैबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना एखेबारे भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। भिडिअखौहाय स्किप खालामालासेनो फुल नायजोब, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरोना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ बेसेबां हायो इसिबांनो नायनो एसे सेस्था खालाम आरोना लोगोफोर। गोबाङानो नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। जायफ्रा नुवाखै बिसोरो नायनो हागोन आरोना लोगोफोर। गोबाङानो दासान्दि एसे ट्रेन्डिङाव सोलिगासिनो दं आरोना लोगोफोर। बांसिनानो हाबा जानायफ्रासो बांसिन खारसै माथो। आरो लोगोफोर, खालि खारनाय मानियानो हाबा जानायखौल' खोनासै आरोना लोगोफोर। एखेबारे गथ' गथाय गोनां, हाबा जाखानाय नै बिसोरखौल' बांसिन खारनाय खोनासै आरोना लोगोफोर। नोंथांमोना बे नैबे कल रेकर्डखौहाय नोंथांमोना खोनासंना लाग्रोदो आरोना लोगोफोर, मा बुंदों। स' हेल' एभ्रिवान, आं दा मोनसे भिडिअ लाबोफिननाय जाबावबाय। दा भिडिअआ जाहैबाय, आं दा दसे उनाव नोंसोरनो मोनसे अडिअ रेकर्ड खोनासंहोगोन। ओमफ्राय आं दासो सासे जोंनि गवानि मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय, फुल डिटेल्सआ दा फैबाय, मानसिया सोरमार, मा खालामो, मा मायो। एन्ड बिनि सिगां मोनसे खोथा बुंबावगोन, फैसालिया खिन्थु समाजजों गेलेदों। ओमफ्राय बियो टटेलि ससियेल मिडियानि थ्रुयै बियो माने पाब्लिकखौ थगायदों। ओमफ्राय जायखिया नोंसोर अडिअ रेकर्डखौ खोनासंनानै लायोबा मिथिगोन। हेलौ। ओइ। हेलौ। हेलौ, दासो खोनाबाय। औ, खोनाबायना? दासो खोनादों आंबो नै मोजां। दासो खोनाबायलै आदा। औ, ओमफ्राय औ ब्रादार, ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय, आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दंहैयो होननानै। ओमफ्राय मानसिया मा गवायाव दङ आरो ना? गवायाव दंलै, गवायाव दं। गवायाव दं। आदसा, मानसिया मा हाबा जाखानाय नामा हौवायाबो होमबालाय? हाबा जाखानायलै हौवाया। बे आं दे जेब्ला आइडि हरदों ना नोंनो, बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ, बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो। आदसा आदसा। जेराव रुम भारा थादों बे परबरिमाव बे समाव 2013आव। आदसा। बे समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो। आदसा आदसा। बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव। औ औ औ। बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा बे पुलिस फर्म खालामनो हाया नालाय एप्लिकेसन। औ, नंगौ नंगौ। होमबासो रुम भारा थानो मोनोना। उम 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 ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट बाद बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने, आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना। ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै। थारमाने होनबाथ' बे दुनियाखौ जामास बानायगासिनो बिसोरो। अ, इउ एस थांदों होननानै थगायदों। इउ एस गैया इयो, गवानिसो, गवायावसो सिकिउरिटि मावखाग्रा इयो। दा माबायाव मावो, रेस्टुरेन्टाव खामानि मावो बियो मानसिया। आदसा आदसा, ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो? आगोल लोगो मोननाय मानि आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननायाव हरदों आङो। थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै। औ औ औ औ। बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय। बेबो आंजोंनो दंफायोमोन, बिराद आंजोंनो आगोल लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै खिन्थाहरबाय। बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुख थुमुख जागासिनो दं होनना बुंबाय। पाहारलिम दङ, इसोरो पाहारलिमखै दङ। पामुलि होननायखै दं थारमाने। बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैयो दे, कुलुवा गोलैयो, कुलुवा। कुलुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ? अ, इसोर जेखै दङ कुलुवा बिच गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया। आदसा आदसा। बेखेनसेखै दंजोबो आरो बिसोरो। दा गैया, थगायदोसो बिसोरो, एख' इउस गैया। थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होनबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा? आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फासथायदोसोलै। औ, बेनो जागोन आंनिबा। फासथायदो, थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे। औ औ औ औ। बिदिसो, एख' गैया बे सेंग्राया, इयो खामानि मावग्रासो इयो। थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना, सासे मोजां न'खरनि मानसि बियो, एफा मोजां, आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो। बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनाय रखम जादों बेखौ। मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों, थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि, बिफाया एख' नङा इयो, सुइजारलेण्ड गैया इयो। नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो। आं जेराव आइडि हरदों ना, बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो। इनि नामा प्रबित बसुमतारी ना। पबित्र। बसुमतारी। औ औ औ औ। बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो। एख' गैया इयो गवावसो थायो। आसरित मानसिलै। एख' गैया इयो 2000 फैनाय बियो। ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै। दा बे आरो जायखिया आं खिथानाय जाबाय र' दा पामुलि मिरियाखै दं बिसोरो। मामुलि ना? पामुलि मिरिया कलुवा बिस्था बिसिना पुलिस गोलै कलुवा। सानबेसे जाम्बा बानायनोब्रा मानसिफोरखौलाय, सानबेसे जाम्बा बानायनो। आंबो दुखु नांदो इदि जाथि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो। बेनो जादों खोथाया। जायबाबो एसेबाबो दुखु नाङो निजिनि जाथियानो बेसे रायजो मिजों थांना मा जागासिनो दङ आरो बिदिनो। मैया थारमाने गाव आंजों रायलायदोंमोन नालाय फैसालिया। ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि ओरैबायदि माबादों होननानै। ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइस खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया। भिडिअ नुदों आङो। भिडिअ होदोंमोन आङो। थारमाने आं उनावहाय सानफिनबाय आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै। ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा जुदि सुइजारलेण्डनि मानसि मारबा USA नि मानसि मारबा। ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों, आं बेनाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो। गैया रे बिसोरो एख' सुइजारलेण्ड गैया, बिसोरो बेंगालरबो थाङाखै, डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों। कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो, नेटआव नायदोंमोन ना। नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन, इना रेंक नांदोंमोन। ओमफ्राय उनाव गवा बर्डाराव अखानायै फुङाव मोनफैदों बिसोरो गवायाव। आदसा। गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइलखौ, इनावबो फन खालामदोंमोन आङो। आदसा। बेनिफ्राय बेयाव खालामनायाव गैया, सुइस अफ आंखौ हमानो दानिया बेखौनोथ' फनखौनो। मानसिया हाबा जाखानायसै आरो ना? आरो हाबा जाखानायसैलै। आदसा। फासथायदोसो बेखौ, बेनि गोसोखौ फुस्लायनानै फासथायनानैसो लानाय रखम जादों। औ। माबा मोनसे खालामनासो लाबोनायलै बेखौ, जि फस्थायदोसो। नङाबा बिदिबो गोसो गलिनाय नङाना बेबो। नंगौ। दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फटक, बियो न'आव थांदोबो फटक लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन, एटासआव खारबोदो बिसोरो। आं होनदोंमोनानो एटासआव हरनायावनो लोगो लोगो हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ। सिबाखौ फन खालामदोंमोन आं, बेखौलाय लोगो लोगोनो हमनो हायोमोन, बेयाव मानो इमान गोदाव सोराव दोनना बिसोरखौलाय होननानै। जेबो नङा, डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा बेखौ। आरो दुनियाखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो बिसोरलाय। जेबो नङा दे, बिसोर सानैखौ गवायावनो दङ, गवानिफ्राय बरफ खाराखै। औ जागोन दे, जायखिया आं नोंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन दे। दे जागोन दे। आंथ' मिथिखादानो हमबाथ' मोनखागोनानो जों होननानै, जोंथ' खारबोखायाना, जोंथ' आरो थाखानाय आवदों होननानै। नंगौ। जों आरो नायबायसो दं होननानै फैबाय थादो जोङो। औ ओरैनो नोंसोर दे गवायावनो दं नोंसोरो? औ गवायावनो दं आङो। आदसा दे जागोन दे फंबाय, होमबा दे कन्टेक्टआव थाबाय थागोन दे आंजों दे। जागोन दे। दे thank you. फ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामना लायाखै, अननानै आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर। थाबैनो 2K subscriber complete बानायना होदो आरोना लोगोफोर। नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना जायफ्रा गोदानै नायदों अननानैहाय आंनि बे बि बर' इउटुब चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनो आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थालानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङावहाय गोदान गोदानै आपडेट लाना फैबाय थागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौहाय नेनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर।